बे समाव मोनसे गिदिर खौरां मोनसे बिग ब्रेकिं निउज नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों मा जागोन खाम्फा बरगयारिनि टिकेटआ नंगौ एमपि बिसायख'थिनि थाखाय खाम्फा बरगयारिनि टिकेटआ रैखाथि गैया नामा नंगौ बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों पृथ्वीराज नारायण देव बे पृथ्वीराज नारायण देवा कन्फिडेन्सलि बुंदों बिथाङा गोख्रों बाथ्राजों बिथाङा बुंदों जों 100% बिथाङा टिकेट मोनगोन आरो मोनसे रिकगनाइज पलिटिकल पार्टीनिफ्राय बिथाङा टिकेटखौ लागोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों। पृथ्वीराज नारायण देव मेसे क'क्राझार लोकसभा समष्टिर পৰা प्रतिद्वন্দ্विता কৰিব হেয়া খাটাং আৰু पृथ्वीराज नारायण देव मेसे रिकगनाइज्ड रेजिस्टार्ड पलिटिकल पार्टीर পৰা স্বীকৃতিপ্ৰাপ্ত থকা ৰাজনৈতিক দলৰ পৰা কক্ৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিবলৈ গৈ আছে আগন্তুক 2024 লোকসভা নিৰ্বাচনত হেয়া জল পটপটভাৱে খাটাং তাত কোনো সন্দেহ নাই जेब्लानो बिसायख'थि साखाथि फैदों बे समाव बिपिएफ जों बिपिएफ थामहिनबा पृथ्वीराज नारायण देव मेस आरो खाम्फा बरगयारिनि गेजेराव मोनसे जुजिलायनाय टिकेटनि थामहिनबा बिजाथि लुबैलायनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों हाग्रामा महिलारिनि जे दैदेननाय थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि फोसाव जानाय जे मोनसे फारिलाइ बे फारिलाइयाव गिबि सारिनि मुं फारिलाइयाव दंमोन बिथां प्रमिला रानी ब्रह्म बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो नैथि मासियाव दंमोन खाम्फा बरगयारि आरो थामथि मासियावनो पृथ्वीराज नारायण देव मेस आरो पृथ्वीराज नारायण देव मेसआ बे समाव बिजाथिखौ लानानै गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बारग' मन्त्रि बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ रोखा बुंखांदों बिथांनाव फैसा गैया रांखावरि गैया जायनि थाखायनो बिथाङा बिजाथि गेलेया होननानै बिथाङा फावसायनायखौ नुनो मोनदों মানে এতিয়া টকা নাই পইচা নাই সাহস কৰা নাই আছিলে মোৰ ইচ্ছাও আছিলে ইচ্ছা আছিলে সেইকাৰণে মোৰ নামটো দিছে কিন্তু মই নিজে ভাবিলোঁ নহয় এইটো তামচা কৰি লাভ নাই গতিকে মই নিজে বুজিব লাগিব সেইকাৰণে মই পিছুৱাইছোঁ আৰু নেখেলোঁ বুলি মই মানে কিবা কৰি দিছোঁ ডিক্লেয়াৰ কৰি দিছোঁ गुबुन फारसेजों हाग्रामा महिलारि जों दैदेन जानाय थामहिनबा खाम्फा बरगयारिया गोबां मेल मिटिं खालामनायखौ नुबाय थादों आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों जे बिजाथिया प्राय निश्चित होननानै बिथाङा बुंदों थि जाबाय होननानै बिथाङा बुंनायखौबो नुनो मोनदों गुबुन फारसेजों पृथ्वीराज नारायण देव मेसआ खाम्फा बरगयारिनि मोनसे सु बायदि जानानै दङ मानोना खाम्फा बरगयारिजों टक्कर खालामनो थाखाय बे समाव पृथ्वीराज नारायण देव मेसआ रोखा बाथ्राजों बुंदों 100% बिथाङानो टिकेटखौ मोनसिगोन होनना बुंदों बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय बिथाङा नमिनेशन खालामगोन होननानै बिथाङा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों स्पष्टभाৱে কৈছো যে 2024 চনত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা পৃথ্वीराज नारायण देव मेसे ৰেজিষ্টাৰ্ড ৰিকগনাইজ পলিটিকেল পাৰ্টি অৰ্থাৎ স্বীকৃতিপ্ৰাপ্ত থকা ৰাজনৈতিক দলৰ পৰা নমিনেশ্যন সাবমিট কৰিবলৈ গৈ আছে बे समाव सोंथि जाखाङो जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि गेजेराव जे बिजाथिखौ लानानै बेजों मुं खारिलायनाय बेजों जुजिलायनाय बे जुजिलायनाया सिं लेभेलाव गोबां दाङाबाजि जादों नामा बे मोनसे गोख्रों सोंथि जानायखौ नुनो मोनदों हाग्रामा महिलारिजों दैदेन जानाय बावैसो सिगाङाव हाग्रामा महिलारिनि जोनोम सानखौ पृथ्वीराज नारायण देव मेसजों लोगोसे फालिनायखौबो जों बे समाव नुनो मोनदोंमोन आरो बे समाव बे असिलाखौ लानानैनो गोख्रों जादों पृथ्वीराज नारायण देव मेस आरो खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा रोखा बुंदों 100% टिकेटआ कनफार्म जाबाय होननानै बिथाङा बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय समाव नमिनेशन होगोनबो होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि गेजेराव बिजाथिखौ लानानै टिकेटखौ लानानै बे सानैनि जुजिलायनायाव सोर सासेया बिजाथि थामहिनबा क'क्राझार लोकसभानि बिजाथि महरै मोनफुंगोन थामहिनबा बिजाथि महरै गसंगोन बे समाव साननो गोनां बाथ्रा नाथाय बे समाव खाम्फा बरगयारि जे मासि बे मासिखौ लानानै हाग्रामा महिलारिया मा बिजाथाय होयो हाग्रामा महिलारिया बिनि सायाव मा खेंफोरथि होयो आरो उननि समफोराव सोर जागोन क'क्राझार लोकसभा बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि मासिया बे समाव फैबाय थानाय समावसो मोनसिगोन बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय
इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटि, पेडियाट्रिक्स, पेथोल'जी, फार्मेसि, लापारोस्क'पि सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। নমস্কাৰ, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'ন'গ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।